खांग्रिमोनदि दिनैसो फैथारबायहाय जोंहानि न'आव मानोबा फैदोंमोन? फै न' सिङाव मोजां रायलायगोन। आं न' सिङाव थांथ'लायला नामा? मानोबा फै न' सिङाव जिरायनानै आराम साहा लोंनोसै। माबा मोनसे बुंनोसो फैदोंमोन आं। मा बुंनो? माबाहाय आंबो एसे गोरों जानो सानदोंमोन। लेखा फराबो बारा मोजाङै रोङा नालाय। आंना हौवा अमा राजाया आंखौ बांद्राय मोजां मोनाना सुखुवा आं मोनथिला। बेनिखायनो आंबो नोंसोर बायदि जानो लुबैदों। आरो नोंबोथ' बुंदोंमोन ना हाबा जानाय हिनजावफोरा देलायनांगौ होननानै। माबायदि देलायनांगौ, माबायदि गोरों जानांगौ एसे फोरोंनानै होदोहाय हाबां। बे अमा राजाया माबा मोनसे खालामखुमालायबाय नामा? माथो बुंबावनो आरो सिख्ला सासे नुबानो गोसोआ हायलाब हायलाब जायो। आरो दानि जुगावलाय मिथिखायो दा हिनजाव जाम्बिफोरखौ नायफिननोनो नागिरा हौवाफोरा। बेनि सायाव आं लेखा फरा रोङा। गिनायसो मोनोहाय आङो हिनजाव गदायसो लाबोबावगोन खोमा होननानै। माथो थिखाय बे अमा राजाजों? नंखायखौ मा बुंनो, जोंहानि बिनानावा रायलायबाय थायो। माथो बुंबावनो, लाजिबायसो आङो गावनि बिनानावखौनो। औ आं मिथिदों। नोंबो मिथिलायबाय? दा नुवाखै? सोरबा खोनाबा मा सानगोन? न'नि मानसिफोरानो बिदि, गावनि मानसिफोरानो बिदि, मालायखौलाय मा बुजायनो होननानैसो बुंबावगोन आंखौ। आंथ' सोरबा गोसो थोनाय हौवा थानायब्ला माब्बार हाबा हरसिगौसो नंबाय आं बे दरजा गालिखौ। बेनोथ'हाय माथो बयखौबो नोजोर होबाय थायो आंना हौवायालाय। आं बेसेबां बुंबावनो, उनावहाय आंखौसो गाज्रि होनगोन मानसिफोरा, हिनजावानो गाज्रिखाय हौवाया हिनजाव गदाय नागिरबाय थायो होननानै। माथो ओरैनोबा हिनजावफोरखौसो दाय जाखायो। हौवाफोरा गाज्रिबाबो हिनजावाल' बदनाम। सोरबा हौवाया हिनजावखौ बुनानै होखारहरबाबो हिनजावानो गाज्रि खोमा, बेनिखायनो बुनानै होखारहरजादों होननानै बुङो। आरो सोरबाफोर हिनजाव मानसिफोरा दाय मावबाथ' गासैबो हिनजावफोरानो बदनामखा। आरो दाय मावाबाबो बेनो हिनजावफोरनिल' दायखा। जेब्लाबो हिनजावफोरनिल' दाय जाबोगासिनो। औहाय बेनिखायनो आं सानबाय आंखौनो सोलायनोसै खोमा होननानै। आयौ बाला, मा मिथिं जादों बाल? नै सोरबायासो खावब्ला मोनफैलायबाय। ओइ हांग्रिमोनदि, मा मिथिं जादों बाल? जेबो जायाखैहाय। जायाखै जाबाय। देलाय बुंलाय, सोरनि हौवाया सोरजों थांदों, सोरनि हिनजावा सोरनाव खारलांदों? माबाफोर खोथाफोर दङबा आंनो खोन्थालाय, आंहा बाथरियाव होनांगौ दा। नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखोसै? नोंहा गावबा गाव हारसिं नायगिरनानै लानो हाया? आयौ बाला, हाफ्रां बिदि नङाबा। नोंसोरखौनो आंनि सुलुं होननानै बानायथ'बाय आं दिनै। देलाय खोन्थालाय, सोर मा जादों? रावबो जेबो जायाखैहाय। जियानो जादोला, आंहा स्टुडिअ गोदाना जासिगोन। नोंसोर पार्टि खालामनो फैदो जोंहानाव। मानि पार्टि? हे बाल, स्टुडिअ गोदानहाय, निउस चेनेल गोदान जालायबायना आंहा। इप्पानिफ्राय रादाब बुथुमबाय थागोन आं, मिथिबाय? दे मोजां। ओमफ्राय अमा राजाया मा खबर हांग्रि? दङ बेबो। थाबैनो लोगो मोनगोन नोंनि हौवाखौबो। ओमफ्राय मानसियालाय बहा थांदों अमा राजाया? गुवाहाटियाव थांनो होननानै थांदोंमोन। नंगौ नामा? खोनानो मोनदों नोंनि हौवाया माथो सोरबा सिख्लाखौ लानानै गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोननो। नोंहालाय बोरै खबर मोनलायखो बेफोरखौलाय? ओरैनो रादाब बुथुमगिरि जादों आङो, फाग्लि हाफां। आंनाव गासैबो माबा थाजोबो, मिथिबाय? बायना जेरावबो गोसारथारो। बेनिखायनो आंखौ एसे मोजां जानो फोरोंदोहाय, आंखौबो एसे गोरों खालामदो। नों गोरों जानो नागिरदों? आं फोरोंगोन, आं। इसोर गावबायदिसो खालामथारगोनहाय नोङो। आयौ बाला, आं एसेबां गाज्रि नङाबाल हाफां। आङो हांग्रिमोनदिखौ बिराद मोजां फोरोंगोन, मिथिबायना? बेनिखायनो टेनसन दाला हांग्रि। आं दङना, आं ओरैबायदि फोरोंगोन, नोंनि हौवाया नोंनि खिथु खारफाबाय थागोन, मिथिबाय? हायना मुलि बायदि आं नोंखौ ओरैबायदि फोरोंगोन ना। नंगौ नामा? माथो आंनि सायाव फोथायनाय ला, होमबानो नोंनि अमा राजाया बालौ बेलेग हौवा नङा बेलेग हिनजाव गोसोथोआ। दे होमबालाय फै, आंजों स्कुटियाव गाखोफै। आंजों मोजां गाज्रि रायलायनोबा। बेनि उनाव आंहा बादालिखौ नायहैनांगौ। दे होमबालाय हाफां, थादो दे। दे बे दाउसो देलायलाय मा फोरोंगोन हांग्रिमोनदिखौ? उल्थां फुल्थां फोरोङाबानो जाबाय आरो। जिबायदिखा बे दाउसो देलाया, मोजांसो फोरोंगोन ना गाज्रिसो फोरोंगोन बेबा? दाउसो देलायासो मिथिसिगौ आरो। बाप्पावै, जुनियर टफिरा मा एसेबां खस्थ' होबायना नोंखौ बादालि? दसे उदैया खिं साथारो। दालाय बोरै मोनदों? आं हले एम्बुलेन्सखौ लिंहरबायमोन ना। एसे सागाबाय, होमबाबो खस्थ' मोनदों आरो। बेफोरलाय जेबो नङा। होमबालाय हस्पिटालाव लांनांगौ ना लांनाङा? डाक्टरखौनो हायोबा लिंहरदो। दे होमबालाय आं डाक्टरखौनो लिंहरनोसै। आयौ बाला! ओइ थफिरा, मा नोङो हिनजावखौ खस्थ' होदों नामा बाल?
लिंहरथारदों आंखौलाय? बापावै बिदि नङाब्रा जुनियर थफिरामासो बेखौ एसे उसुबिदा खालामदोंमोन ना बेनिखायसो आं नोंसोरखौ लिंहरदोंमोनलै एम्बुलेन्सआबो मोनफैस्लाबनाय नङा खोमा होनना दा मालाय मोजाङानो जाबाय डाक्टरखौलाय लिंहरदों ना लिंहराखै? डाक्टरखौबो लिंहरनोसै ना लिंहरबायमोनथाय बावलायलांबायलै आङो आच्छा मिस बेनो गथ'नि बिफा जानो नागिरो बाल्ला ओमफ्राय डाक्टरालाय माथो बुंदों माला जागोननो गथ'आलाय? डाक्टरनि बुंनाय बायदिब्लाथ' डिसेम्बरसो होननानै बुंदोंमोनलै होमबालाय बारा गोबाव गैला मास मोननै दंबावो आरो होमबाबो उदै सादों एं आं होनबानो गिनाय मोनोना आंहा आच्छा मिस मा बदतमिसब्रा गिनाय मोनोना उदै सादों मादों होनबाथाय माबा मोनसे जासिगोन खोमा होननानै ओमफ्राय नोंलाय बोरै मिथियो जुनियर थफिराम होननानै? आंनो सिमाङाव फैनानै इसोरा खोन्थाफैदों हौवासायानो जागोन होननानै बेनिखायनो जुनियर थफिराम आयु नामबो दोनखालायबाय मालाय नामबो दोनखाबाय ने उनावहायलायनो थफिस्रियासो जोनोम जाबायनो हौवासो जोनोम जागोन हौवा बदतमिस हौवाबाबो हिनजावबाबो फिसाबा बेथ' नंगौ होमबाबो हौवायासो जोनोम जागोन हौवायासो माने जुनियर थफिराम दे बुजिबाय होमबालाय मोजांबालाय आदालि मोजां आच्छा दे होमबालाय नोंसोर दसे जिरायथ'लाय आं दखानाव माबा माबि जाग्रा लायनि लाया जानानै फैखादों आंहा देब्रा दे साहा लोंलां मानो हाखु दाखु बेलाय दे होमबालाय नों इसेबां गाबै थिनथारबायबालाय साहा लोंनोसै आरो बादालि आब' सिन्था खालामनाङा दे बांद्राय गियोबा लोरबां जायो आरो गथ' जानाया गथ'नि बिमा जानांगौआ बिराद खाफाल गोनांनिसो बाथ्रा बेनिखायनो सादोंबाबो सायाखै बायदि खालामनानै बोलो होनानै थाबाय थादे आब' हांगायमोन दे फै जिरायफै बिसिनायाव दे जागोन मा ओंखाम जागोन मा ओंख्रि जागोन मा रावबो खोन्थाया आयौ रावबो जेबो होनमाराना बानलु बेदां मा ओंख्रि जागोन दे बुं आंलाय मा मिथिगौब्रा नोंथ' जानोबो रोंखाया दा आरो फावगालि मा ओंख्रि जागोन नोंलाय नों जेखौ सङो बेखौनो जागोन नोंसोरनाव आरो मा सोंजागोन आरो बे बिगुमै बिबनाङालाय मा जागोन नोंस्रा मा जागोन मा ओंखाम ओंख्रिनि खोथा सोंबाय थायोब्रा नोंलाय हाफा आं जि सङो बेखौनो गोसो जानानै सं आब'आ नों जेखौ सङो बेखौनो जागोन नोंसोरनाव सोंबाबो मोजाङै खोन्था उनाव संखांनायनि उनावहाय बिदि संनांगौमोन बिदि जानांगौमोन बिदि माबानांगौमोन होननानै बुंथारनाङा दे आरो नोङो गालि नोंखौ आं माबा माबिसो खोनादों मिथिबाय सोरबा बोराय हौवाजोंसो रायलायखुमागासिनो ना मा नोंलाय नङा माथो आं गेमसो गेलेदों नोंनि कमप्लेनसो मोनगासिनो दङ आं मिथिबाय अमा राजाजों नोंहा मा सोमोन्दो थानायनि बेखौ लोगो हमैबाय थायो दिनैबो हांग्रि मेन्दिया फैगुलायनांबाय नोंहा एसेबो लाजिनाय गैलाना नोङो दरजा गालि अमा राजाखौसो गोसो थोयो नामा मादैया नङा माथो आं अमा राजाखौ गोसो थोआ मा रावजोंबो गोसो थोजाया ना मा जाखो नोंलाय बे बोराय हौवाखौ गोसो थोनो नङा माथो आं बोराय हौवाखौ गोसो थोआखै मा बेबो अमा राजाखौ सोरजों गोसो थोजानो नोंलाय बोराय हौवायासो नोंखौ गोसो थोगोन ना एप्लिकेसन मोनसे लिरनो रोंगौ नों मानसियानो स्मार्ट मा नों आंखौ बासिदों गावनि बिमादैखौनो बिदि बुंदों नों लाजिया गावनि बिमादैखौ बिदि बुंनो मानो लाजिनांगौ जाखो नोंनि आखलानो नोंनि सिनायथि आरो नोंनि सिनायथिखौसो बुंदों दा आंलाय रावजोंबो गोसो थोजाया नालाय बोराय हौवाखौ गोसो थोदों रावजोंबो गोसो थोजायै नायफिनजायै मानसियासो बोराय हौवाखौ गोसो थोयो आं बोराय हौवाखौ गोसो थोआखै मिथिबाय नङाबालाय मानोथो आइया नोंखौ बिदि बुंदों जेरावबो उदाया मालायनि बुस्थु नोजोर होबाय थाग्रा बेनो नोंसोरबायदि हिनजावफोरनि आखला बेनिखायनो नायनो बायो आं मालायनि सा ओइ जाथि हामगौ नामा मादैनि सैथोखौसो बुंदों दा आंलाय गाव जेबो रोङा नालाय बेनिखायनो बोराय हौवानि उन खारफायो गाव जुदि माबा मोनसे मोजां रोंनायमोनब्ला मोजां हौवाखौनो मोनगौमोन ना बियो बांद्राय बुंनाङा नोङो बानलु बेदां नोंहालाय मानोथो हारसा हिनजावजों गारजानाय बे जाबाय आंनि गिबि मिस्टेक आरो लास्ट मिस्टेक नोंनि बायदि गले गले मावाखैना आंहा सिख्ला मानसि गोसोथोदोंमोन लाबोदोंमोन मालाय फैसा लानानै खारबायबा आं मा खालामनो बेयाव बेनिसो लस दं दा आंनिथ' लस गैयाना आखुबा जाबाय दे जाबाय नांलायलायबाय थानाङा हामा आरो बानलु बेदां आबो गस्ला जि जोमफोरखौ सोखाना लादोंना लायाखै आरो जापानाव हारसिं थांगोन ना सोरबा लोगो थांफागोन नामा बा जापानाव थांनो नागिरलायदों बियो मानो थांनो नागिरदों नों जापानाव नङाबा आंखौबो लांफा जेरावबो उदायै मानसिफोरखौ लांफायाबो आरो आंनो नाङाबो आं हारसिं थांगोन आरो आं खामानि मावगासिनो दं आंनि खाथियाव फेटार रावबो रायलायनाङा आं हले फरायदोंसो आच्छा बानलु फिसा जिखिनि बुस्थु नोंखौ साबमिट खालामनो होदोंमोन खालामजोब्बाय ना बेखौनो खालामगासिनो दे जियानो जाया मानो ओंखाम ओंख्रिखौ संहैनोसै आं बेनि उनावहाय ओंखाम ओंख्रिखौ बासिनो मोनाहाय आं हले बुंखाबाय ओइ बानलु बेदां आंखौबो जापानाव लां नोंखौलाय मानो जापानाव लांनो हौवा बोरायफोरनि खिथु खारफाग्रा मानसिखौ आं जेरावबो लांफाया बानलु बेदां मानसिखौ बिदि बुंनो हामा सैथोखौसो बुंदों दा आफा
दा साननैसो खोनागासिनो दं आं बेखौ सोर बोराय हौवाजों एसेबां खारफाबाय थायो बियो दा सिंनो आरो आंनि सिगाङाव मालाबाबो नुजानाङा नोङो आरो आंखौ गावनि मालाबाबो सिनाखि होननानैबो खोन्थानाङा न'नि होननानैबो खोन्थानाङा आं बोराय हौवा मानसिफोरजों थाफाग्राफोरखौ नायनो बायो बिदि नङा माथो गुमैनाय आंखौ माबायदि बुंथारो बियो बानलु बांद्राय जाबाय नोंना अके जेबो होनला आङो आइला जामाइला जेबो जायासैलै नेवला जेबो जायासै हाल्ला बे फामिया नुनानै होबायना जेबो नङा बस नोंथ' गुवाहाटियाव थांखागोन ना गुवाहाटियाव थांनो साननाया रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमहैनो साननाया जायासै मोनसे मिटिं जानानै होबावलायबायना मानि मिटिं बस सासे अपोजिसन पार्टिनि एमएलए खौ लोगो हमहैनांगौ मानोब्रा खोथा दङ खोथा बिराद गिदिर मोनसे स्किमनि खोथा दं बेफोरखौ जाला माला खोन्थाजाया बस आं नोंनिथ' मानसिना जागोनब्रा नोंनोबो खोन्थागोन सिगांग्रो आङो अपोजिसन पार्टिनि एमएलए खौ लोगो हमहैगोरनि बिनि उनाव रायजोफोरनि सिगाङाव एसे हाइलाइट जानि आरोना जाहाथे बयबो आंनि मुङाव मुर्ति बानायनानै आंखौ फुजियो नाथाय नोङो बिदि सिख्ला लोगो हमखुमाबाय थाबाखि जागोन ना बस रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमजानाय नङादां मानो लोगो हमा हमगोन एक्ट्रेसानो मालाय आंखौ लोगो हमनो नागिरदोंबा एक्ट्रेस मानसियानो नों बोरायखौ लोगो हमगोन बस मा आंखौ बोराय नंदों नामा बोराय नङाथ' आङो आरो एक्ट्रेसफोरा बोराय मानसि लोगो हमा होननानै मा खोथा दं बुहुमनि जेसेबां एक्ट्रेस दं बिनि 90%आनो बोराय हौवाफोरजों लेनदेन थायो बोराय हौवाफोरजों नंगौ नामा बस मानो होनोब्ला फिल्म इन्डास्ट्रियावबो गेम्बलिं जायो गेम्बलिं मा बुस्थुलै बेफोरखौ दिनै खोन्थाथ'लां जायखिजाया गुसुङै खोन्थानोसै गिदिर गिदिर इन्डास्ट्रिफोराव बे फिल्मनि एक्टर एक्ट्रेसफोरा खामानि मावो ना बिसोरखौ जेसेबां मोजां नुयो एसेबां बिसोरनि लाइफ स्टाइला एसेबां माबा नङा गोरलै नङा बिराद प्रेसार थायो बिसोरनियावबो आरो बिनि सायाव जाय स्पन्सर लायो बिसोरनि खोथा मथे सोलियाबा गैखाला आरो बेनिखायनो एक्टरबाबो एक्ट्रेसबाबो 90%आनो खालाय दैफोन बोरैबा बोरैबि गोजा बेवहाय हौवायानो जा हिनजावानो जा बस नों माइसि मिन्थियोलाय आं मिन्थियो जेबोआनो गैयाब्रा गासिखौ मिन्थियो गासिखौ खबर लायो आं बेनिखायनो रुमबां एक्ट्रेसखौ साननैसो आंजों लाइन मारि होनानै गोजौ लेभेलाव थिनहरनोसै आं नंगौ नामा बस माथो बेनिखायनो नों जाला माला खोन्थालाबायना दै डेन्जार खामानि मावनांगौ आंहा फिल्म इन्डास्ट्रिखौबो गावनि आखाइ मुथियाव लानांगौ आरो बलिउड हलिउड टलिउडआव जेरावबो आखाइ फोलाव हरनांगौ बेनिखायनो फिसानिफ्राय जागायजेननोसै आरोखि एबार नायनि फिल्म बानायनोसै आंबो बस होनबाथ' नोङो बिराद गिदिर खामानि मावनो लादों बस बेनिखायनोथ' अपोजिसन पार्टिनि एमएलए फोरखौबो नांगौ जादों आं दे मा मोनथिनो नोंलाय मा मोनथिनो नेवला बस नोंजों थाफा मोनथिजोबलांबायलै बस हुइना बाट लान्जाय टेम्पार्ड पार्ट लोगोफोर नोंथांमोननो मालाबा नटिस होयोबा नोंथांमोना रागा जोङो नङा होमबा नटिस मानो होयो होननानै सोरबा सोरबा बुंहरो उपाय गैया आरो नैबे जों जाय भिडिअ बानायगासिनो बे मोनसे सफ्टवेयारसो बे खुनु मबाइल केमेरा लानानै बानायब्रबबानो जानाय नङा बे सफ्टवेयार सार्भारा प्रब्लेम जायोबा जोंहा भिडिअ बानायनाया बिराद लस जायो आरो बेबायदि भिडिअ बानायनायनि खस्थ'आ जोंहा लस जायो बे भिडिअ बानायग्राफोरल' मिन्थिसिगोन आरो दे बेनिखायनो दाखालि बुंहरदोंमोन ना नोंथांमोना थगायदोंसो खोमा जाबावबाय आरो मबाइल गाज्रि जादों होननायखौबो मानिबावा जियानो जादोंला बेफोरबायदि खोथाखौ खोन्थाबाय थाला भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरोबाव मा रुमबां एक्ट्रेसखौ साननैसोनि उनाव लोगो हमहैनोसै बिनि सिगां अपोजिसन पार्टिनि एमएलए खौ लोगो हमहैनानै फिल्म मोनसे दिहुननोसै आङो